खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बयखौबो खनसे बरायफिनबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं आं दिनै गामियाव दंफैयो गोथार जुलिनि मोनसे नोंथांमोनखौ मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों थ' जों गामियाव सिगांफोर बेबायदि भिडिअखौ नोंथांमोनखौ आं लाबोखांबाय थ' ओमफ्राय नैबे भिडिअआ माबायदि जागोन ओमफ्राय हिन्जाव गोदाना बबेनि ओमफ्राय हिन्जाव गोदान लागोआबो मोनफैबाय थेवबो माने बबेनि ओमफ्राय जों गामियाव नैबे हाबाखौ माबायदि स्टाइलाव दानगोन ओमफ्राय माबायदि जागोन बेखौ एसे नोंथांमोननि सिगाङाव देखायनो होननानै बिनि भिडिअखौ लाबोलायबाय आरोना नोंथांमोनाबो बयबो अनसायदोलाय नायदोलाय थ' बिदिबा आं देखायनोसैलाय नङा होमबा हेल' नायलाय एथ' साइस मानसियानो गावखौनो बुंलायना लाबाय नै बुरि बुरि हानायासो गोथाव जायोलै मैगंफ्रा नायलाय नै एसे गोथाव जोगोनार गोमो गोमो मोजां मोजांथारनो मा मैगं हादां जोगोनार मुदुफुल औ ए बैलाय गोमो गोमालाय माथो ओं जायोथ' आरोहाय गोथावखा जायो बानायना लानायालाय बियो बानायनासो लादों गोदोनि मा देमसि मोसाग्रा गोदोनि देमसि र' नोंबो र' इयाव दसे खनफा नोंबो आखाइ खबा गोदोनि माने देमसि मोसाग्रामोनलै आबैयालै ओंखायनो माने मेथाइफ्रा गोसोआव माने फैबाय थायोना लखबा जाखांलाय जोंबो दे नोंहालाय नों रोङा ए जय गोथार जुलिनो जय हिन्जाव गोदाननो जय गोथार जुलिनो जय हिन्जाव गोदाननो बे समाव हाबा दाननाय हाबाफारिया जासिगोनखाय नै ओरैजाय हौवा हिन्जाव गोदान लागो ओमफ्राय नै ओरैजाय हिन्जाव गोदान हौवा गोदाना दिहुननाय जाबाय आरोना सलसलि लागोनि रायजो राजाफोर नोंना नाङाखै दासो फुनदों ए जाय मा पार्टि होनो बिसोरखौ बिहामजो पार्टि आयो मानसि खुस्रा खुस्रि गोजालै ओरैजाय
Gini or jemaku kaki tenane legese raigi raga korko kaki ganane nisir saniki orai somsi alu jegane songsar jane kakai akai omnani juli lalaini goto angu kotanani kebai asa alamu nisir sanini songsara orai som jegane selini aku saya उत्तर ब्रह्मवाद गायत्री संगठन मातु ब्रह्मजन नमोस्तु awal deh yang udah malu orang ang apa kumpulan gini san okafor atoki olongba legese kasih seti kadir Moraina, Kita, Matariko, Saitini, Dohai, Nanane, Adamna, Java, Nipra, Ninjauli, Amnane, Hanai, Nigese, Tuku, Duku, Are, Orai, Gajan, Hirai Sali, Eva, Muktilap. Oh, Somai na hai na kana. Oh. So kana. Da hakuna hawa ko. Ha? Kuli jana. Sini lagi. Aguri, angin, sopan ikan. Kaya deh. Sampai di ya. Rồi, tôi sẽ cái nào của rồi. Nghe không? Đây luôn. Puluh. Dia puluh. Buat yang berapa ni? Ramboni. Aha. Om Saratur Brahmani Swaha. Om Nila Parabrahma Rupai Swaha. Om Bhuva Om Sak Om Maha Om Jana Om Sapa Om Saitam Om Tasalusi Barenav Arva Devaita Namo Mayana Om Mari Om Rasta Om Vintam Brahmani Swaha. Om Purna Parabrahma Kauti Joy. Om Purna Parabrahma Kauti Joy. Om Saraswata Brahma Joy.
Om Saraswati Brahmani Om Saraswati Brahmani Om
लोगोफोर हाबा दाननायनि हाबाफारिया बेखिनियावनो जोब्बाय आं दिनैनि गुसुं भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौ लाबोनानै देखायफैदोंमोन ओमफ्राय हाबा दाननाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव हिन्जाव गोदान लागोखौ ओंखाम जानो दोनलांसिगोन ओमफ्राय दसे उनाव जिथुनाखि इनभाइटेसन आलासि बिसोर फैसिगोन ओमफ्राय हिन्जाव गोदान लागो थांसिगोन आरो ना थ' आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरो दिनैनि भिडिअखौ थ' जाय नायदोंमोन थेंक इउ फर वाचिं